जायगायावनो दानदों नै जायगायावनो होदों नै दानग्रायाबो नै जायगायावनो उवाल दानदों जायगायावनो थौसि नों बबेनि आदा नों बबेनि काजलगाव अ इयावनो जायगायावनो दाननानै हरबाय आरो ना खिन्थानानैनो जायगायावनो नै बिबार बानायदों जायगायावनो होदो बबेनि फंबाया क'क्राझार जा मोजां नुदों मादों नोंसो होफैदों अफिसनिफ्राय Sebetulnya. जानांगोन ना जोंहा बेखौ बायबानो आलु बाथोन जानांगोन ओमफ्रायसो फाननो हायिनि आलु बाथोन जानांबाय नानिखानि आबेथो नानिखानि आबेथो चिरां ओमफ्राय नैबे क्रिम ओमफ्राय नैबे ट्रेनजा ओमफ्राय जुदि बुरजाथार दङ नानिखाया नैबे स्क्राबखौ लांगोन मा कम्पानि इयो समायना बिउटि प्रडाक्ट नेचारेल समायना हामथारगोन ना गेरेन्थि दङ एकदम गेरेन्थि होनो हानाय जाबाय आरो ना एकदम हामथारो लोगो लोगो हामा लासैसो हामलाङो आरो ना आयुर्वेदिक जाबाय नालाय बै साबोना बेसे साबोननि इयो गासिबो 75 गोजा 75 ने आलदा आलदा जोब आरो ना औ एलार्जिनि माननाय दं सालमाइ नैबेयो माने इयो नैबे एलार्जिनिया हामथारो एलार्जिनिया बे सानि माननाया हामथारो आरो नैबे नानिखानि जाबाय आरो ने आंनिया बे हांगार बायदि जायो नानिखानि माने क्रिमा दै क्रिम आरो ना बेखौ बाहायदेरबा थाबसिन माबा जायो मेनलिथ' नानिखाया मोनानिया नैबे ओमफ्राय नैबेयो मा होनदों बे कुमकुमा
पोमादि डेम' पिस दङ नायनानै ओइ नानि होननायलाय आखाइयाव होनाय आखाइयाव होनायलाय आं माबासो बुंनो नागिरदों र' दे नै आखाइयाव होनो डेम' बे माबा लुज आखाइ क्लिन जानाया बेबो लासै टाइट जालाङो आरो र' नायनोसै बे लुज जानाया टाइट जानाया डेम'ब्रा बे माने आखाइनि रिं आबिया बे रिंकोलनिया बे रिंकोलनिया औ औ रिंकोलफ्रा आबे क्रिमालाय माने इयो जाहैबाय आरो रिंकोलनिया बेनो बेनो आरो ने रिंकोलनियाबो सिरामखौ गासिबो बाहायजोबखायो आरो मोननै मोनथाम खामानि होखायो आरो बेसेबां लायो मोनसेयाव बे 350 नैबे टनार क्रिम फुननायनि आवगाय बेखौ एसे फुननानै लाग्रोबाय मोखांखौ सुखांनानै ओमफ्राय बे रानखांबाथाय बेनि सायाव क्रिमखौ फुनबाय आरो नैबे जाहैबाय क्रिम दे क्रिम बियो ओमफ्राय खानाय नैबे खानायनि जाहैबाय ने खानायना बेसेबां नैबे खानाय गगानाय रज'नायनि गगागोनबो रज'गोनबो लावगोनबो आरो बेयो गोजौ ओमफ्राय नैबे जाहैबाय सोमखोर बे खानाय मोननाया मोनगागोन गोसोम जागोन ओमफ्राय बैयो गगागोन गोसोम जानाया माबा लावगोनबो ओमफ्राय खिन्थु गुफुर जानाया सोमनाय नङा आरो